हिसाबैल' नङा जासे बेनि गेजेरजों जोंनि आखल आखु आसार बायदिसिनाफोरखौबो जोङो धोरोमारि सानथौनि गेजेरजों माब्रैहाय जोंनि जिउखौ दैदेनलांनायनि बेलायाव गियान होनो हायो बे फरायसालिया बे हाबाखौ मावो खालि सोलोंथाइल' नङा जासे जोंनि गुरुदेवनि जेफोर बोसोन जेफोर बाथ्रा जेफोर फोरोंनाय साफ्रोमबो फरायसानि जिउआव जुदि बेफोरो फरायसा समावनो मोगा मोगि जानानै थांनो हायोबा बा बेफोरखौबो मोनथिनानै थांनो हायोबा जिउखौ गेबेङै जोङो दैदेननो हायो आरो बेखौ बेवहाय गासै धेकियाजुलि आन्चलिक जोंनि ब्रह्म धोरोम मोनसे हाबाफारिखौ लानानै जे थांखिजों बेखौ गायसनदों आं बिनि थाखाय गोसो गोरबोजों साबायखर बावो बयनिसिमबो बे मोनसे बयबो सुबुंनि जिउआव मोनसे लामा दिन्थिनाय आरो पद परिदर्शन बेराफारसेथिं मोनसे फरायसालिखौ सामलायनांगौ सालायनांगौआथ' गोरलै बाथ्रा नंखाया गासैबो बेवहाय रांखान्थियारि माखासे गोनांथिनि सोमोन्दो थायो आरो बियो मोनसे जिहेतु आफादासो सालायनाय सोरबा व्यक्तिगत मानसिया सालायोबा लाबनि थाखाय फिस बारायो जोंहा फिसबो बारायनो हाया बेबायदियाव आरो फिस बारायनो हायाब्ला जोंहा थोजासे रांखान्थि मोना जों स्कुल इनफ्रास्ट्राक्चारफोरखौबो मोजाङै लुनो हाया आरोमा आरो बेनि थाखायनो जोङो थालाङो आरोखि जोंनि प्राइभेट स्कुलफ्रा गुबुन मिसनारिफोरनि स्कुला फिसा माखासे गावसिनि ट्रास्टनि फान्डिं थायो बेफोरजों मदद मोनो ओंखायनो फरायसाफोरनिफ्राय मानिफ्राय कालेक्सना बिस्रा इसेबां माने बुरजा प्राइभेटफोरबायदि जाबसिनाबाबो जायो बेलेग मोनसे सर्स थायो दा जोंहा जाहैबाय सेन्ट्रेलि ट्रास्ट गैया दा सेन्ट्रेलि ट्रास्ट थानायमोनब्ला सेन्ट्रेलि ट्रास्टआव जि जोंहा फैसा थायो बेफोरखौ जोङो जोंनि जिथु स्कुल एफिलिएटेड स्कुल बे एफिलिएटेड स्कुलफ्राव जोङो सहाय खालामहरबाय थानो हायो आरो दा बेफोरखौ जों खालामनो हाया आरो बेनि थाखायनो बेफोरखौ खालामनांगौनि बेलायाव आरोखि जों बयबो बेनि जिथु महत्व गुरुत्व बेखौ जों बयबो बुजिनांगौ आरो बेखौ बुजिनांगौनि बेलायावनो जोंनो नांग्रोबाय बेबायदि मोनसे फसंथाननि आरो जाय फसंथाननि गेजेरजों जोङो मानसिखौ मोनदांहोनो हायो जे जोंनि जिउआव जोंनि बिबाना माबायदि आरो जोङो धोरोमनि गेजेरजों गावखौल' नङा जासे समाजखौबो जों माबोरैहाय लामा दिन्थिलांनो हायो बेनि उनावसो जोंनि मानसिफ्रा बेफोराव लासै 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 कन्ट्रिबिउसन होनाय एसे दान होनाय सहाय होनाय बे हुदाया फैयो जोंहा जाबाय हुदायानो गैया आं जोंनि धोरोम आफादनि मिथिंफ्राव जेब्लायबो बुंबाय थायो जोंहा मोनसे जिनिसखौ जों हाग्रोयोबा मोजां बे जाहैबाय दान होनाय हुदा थानांगौ गुबुन गुबुन धोरोमफ्राव मालाय जेरैबायदि दान होनाय दा जुदि नोङो अनुकुल धर्म होनोब्ला फुङावनो इसोरखौ खुलुमबानो बिसोरो फैसा होयै होयै खुलुमो न'नि साफ्रोमबो आरो बे फैसाया बिसोरनि माने माबायाव थाङै थाङै एकदम आसल जायगासिमबो सहैयो आरो मा शेयारिं बिनि अनगाबो बिसोरनि गेजेराव सोरबाया साख्रि मावदोंब्ला बिसोर बेवहाय गावसिनि दान बान्थानिफ्राय माखासे अंश बेवहाय दान होयो थिग ख्रिस्टियाननि गेजेरावबो जों नुयो बेफोरबायदिनो बिसोरो गावसिनि थाखाय गावबा गावनो बयबो दान होयो आरोखि साख्रिनि दरमा मोनोबा बेजों दान होयो बेफार बानिज्य खालामनानै माबा मोनसे मोनदोंबा बेजों दान होयो बिसिनाव दान होनायनि हुदा जोबोद गिदिर माबा मोनसे नों जानो हादोंबा बिसोरो इसोरनो साबायखर बावो आरो इसोरनि थाखायसो गावखौ जानो हादों होननानै बिसोरो फोथायो ओंखायनो गाव जि मोनदों बेखौ इसोरनोबो होयो दा जों माला बेबायदि जानो हानो जोंबो बेखौ नाजानांगोन बेखौ साननांगोन आरो ओंखायनो जोङो जुदि बे लेभेलसिम फैनो हायाबा जोङो बेबायदि मोनसे थांखि लानायनि गेजेरजों आफादाव थानाय मानसिफ्रानो नारा नाथा नाजानानै बेफोर फसंथानफोरखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौआ
जोबोर गोब्राब जायो रायजो राजानिफ्राय जुदि मदद मोनाबा।